मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव खौरां आसामाव थांनाय दैबानाजों गासै मा 46,507 फिसिजाग्रा जिब जुनारफोरा जिउ खहा जानांबाय। थारैनो जोबोद दुखुनांथाव। आथिखालाव जिब जुनारफोराबो मानसि माहारिजों समान समान जौगाफानो हायाब्लाबो मान मोनफाबाय आरो बेनि रैखाथिनि थाखाय दा आयेनबो दंसै। आसामाव थांनाय दैबानाजों गासै 44,11,576 मा फिसिजाग्रा जुनारफोरा गोहोम गोग्लैनांदों। बिनिनो मादाव दिनैसिम गासै 46,507 मा जुनारफोरा जिउ गोमानांबाय। आसामनि एनिमेल हासबेन्डेरि आरो भेटेनारि बिफाननि मन्थ्रि अतुल बराया बे बाथ्राखौ मिथिहोदों। लोगोसे गोबाङावनो रैखाथि होनो जिब जुनारनि रैखाथि बादाफोरबो बानायनाय जादोंमोनब्लाबो दुखुनांथावै गोबां फिसिजाग्रा जुनारफोरा जिउ गोमानांबाय। जाउनाव गोबां आबादारिफोरा दुखुयै जेंनायाव भुगिनांना दं। आसाम सरकारनिफ्राय दा बे जेंनाखौनो लानानै आबादारिफोरनो अनसुंथाइ होनायबो जासिगोन होननानै फोरमायदों। लोगोसे जिब जुनारखौ रैखाथि होनो हानाय बादि आसाम सरकारा APSC नि गेजेरजों सा 162 भेटेनारि अफिसार आरो सा 378 फिल्ड एसिस्टेन्टनि रिक्रुइटमेन्ट खालामनानै होसिगोन होनना मिथिहोदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360